गुड मर्निं लोगोफोर, बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे। दिनै जों गासिबो देलायदों आरोना, मानो होनबा जोंना दिनै फिरफिलाथ' बिरहोखागोन, फुजा होगोन। बेनिफ्राय आरो दिनैनिफ्राय जोंना स्टेज रिहार्सेल दङ, माने उद्घोदन खालामगोन आरो स्टेजखौ। बेनिखायनो बयबो एसे देलायबाय। दिनैसो सना गानदों आं। सना बिराद गाननो बायो। आंनि बिबोनां सिख्ला होनाय आरो हौवानि बिनानाव होनाय। Thank you कल्पना बेन। थांसै आरो दा जों गासैबो। दिनै दख'ना गानदों। खानानै आरोना। भ्लग बानायगासिनो जुरिया। थानाय बायदि जाबाय। मालायफ्रा दिनै बयबो मालाय बेरायगोन, इन्जय खालामगोन, पार्टि खालामगोन। जोंफोरा सान हर रिहार्सेल खालामबाय था। दिनैनिफ्राय आरो स्टेज रिहार्सेल जासिगोन। स्टेज रिहार्सेल साननैसो जोब्बाथाय न' न' थांनोसै, 2-3 साननि थाखाय रेस्ट लानो। ओमफ्राय सेप्तेम्बर 1निफ्राय श' ओंखारनोसै आरो। मिस्टार मोजाङै दङ ना? मा होनो, मायंआव शुटिंआ मोजाङै सोलिदों दा? बेस्ट अफ लाक। जोंहा मिस्टारा मायंआव शुटिंआव दङ, बेस्थ'थार मानसिया। फन हरनो सोलाबाखै आरो, ओंखायनो आङो भिडिअनि गेजेरजोंनो बेस्ट अफ लाक होबाय बिथांखौ शुटिंनि थाखाय। मिथिंगा फुजानि जगार लादों, थगाय बावलाय फुजाया जाबाय होननानै जोंखौ। ओरैबायदि माथो जि हाखु दाखु लिंहरबाय थादों जोंखौ, फुजाया जाबाय, माइसि गोबाव जाहोनो नांगौ नामा होननानै। थांगासिनो। सिख्लाफोरा मोनफैबावाखैसो आरोना। जि बेला जाबाय जोंना दिनै फुजा होनायानो, दाबो फैया। दिनै बयबो देलायदों नालाय, दख'ना गानदों नालाय, फट' लानांगोन ना, रिल्स बानायनांगोन ना। मिथिखायो दा सिख्लाफोरखौलाय, जोंबो बानायो मालाबा मालाबा। बेनिफ्राय फुजा होनायानो जि लेट जाबाय, रागा जोंजोब्बाय। ओमफ्राय गथ'फोरा, खामानि मावग्राफ्रा दाबो फैया होननानै फन हरगासिनो आरो। खिन्थु थगायदोंसो बिसोरबो, जगार लानो जायाखै, ओरैनोसो जोंखौ आथुर खालामबाय थादों आरो। मोनबाय लोगोफोर, मोनानिफ्रायसो मोजां नुगोन आरोना। दा सानाव जेबो बानायाखै, खालि माने स्टेज आन्थाखौ लुना दोनबाय। नै जाबाय आरो, माने बेयाव रिहार्सेल लासिगोन। बेयाव माने माबा माबि लुनांगौ दंबावो, बानायनांगौ दंबावो, बानायाखै। फुजा होखांबाथाय दा मोनानिफ्राय बानायसिगोन आरो। गासिबो मोनफैजोब्बाय नै लोगोफोर, देलाय देलाय बयबो दिनै गोथां गोमो मा नायनो। डिलारखौ? नायनांगोन। आइराखि थियाटारा देग्लाय डिलारखौ? बोसोरनिफ्राय साबसिन नोंथांमोना नुगोन। बेखायनो नोंथांमोना कन्टेक्टबो खालामनो हागोन आरो आं सेन्ट्रेल सरकारा इउटुबाव कन्टेक्ट नाम्बार होखादों, बे कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आइराखि थियाटारखौ। बेहा साबसिन जागोन बुंदों आब'आ, देनजार नायलांगोन। मा होनो बेखौ नेबाय थादो नोंथांमोना। हा? आब'। जानो नागिरबाय जोंना, स्टेज गोदान खालामदों। फुजारिया आदा, माब्लानिफ्राय फुजारि जाखो नोङो? फुजारियाथ' नै बायथ' जाना फैदों। ओइ बांबुले। बेयावसोनिफ्राय एसे बांबुले। सोलोंगासिनो र'। फैसा। फुजा होसिगोन बयबो इयाव। बेनिफ्राय दा मोनानिफ्राय बेयाव मोसासिगोन जों गासिबो लोगोफोर। सासे सिंगार ना, आर्टिस्टबो। ओमफ्राय दिनै जोंनि देशनि थाखाय, जोंनि हादोरनि थाखाय गान दोंसे खनदे ससे। हादोरनि थाखाय दे। हादरनि थाखाय। दे। दे खनदो। खननांगौबा। दे, स्टार्ट now. Thank you. दिनै बयबो माने बिराद हेपि आरो सानानो हेपिखा माने दिनै जोंनि थाखाय, जोंनि हादोरनि थाखाय ना। आरो प्लास माने जोंहा दिनै स्टेज गोदान नालाय बिराद खुसि गासैबो। पापलखौ दिनै बिराद सुन्दरि नुदों बा खारबावबायसो। दा जों बयबो माने फुजा खुलुमसिगोन आरो। फैदो फैदो आंनालाय। बयबो खुलुमनो नागिरबाय, खायफा खायफा दुगैना फैयाखै नै दाबो। नोंसोर दुगैयाखै? 10 मिनिट। आयं, जोंनि गिजाबो गोलैयाखै नै। मिथिगोन आं मोनसे माबाखौ नांबाय। जि खस्थ' थेवबाबो खुलुमदों बोर होथों होननानै। रायसननानै लादो, ओरैनो गेजेराव एसे जाबा दाजा बुंना होनोसै। दिनै मा बार? मंगलबार। मंगलबार, 15 आगस्ट। 15 आगस्ट। नतरासनि जय, जय नतरासनि जय, जय थेथार आइराखिनि जय, जय थेथार आइराखि जय। औ, ओइ साबाथाम मालिका थांबाय माथो लिडार सानै। खुन्थिया गायसनबाय लोगोफोर, नै दिनैनिफ्राय पुरा स्टेज रिहार्सेल जासिगोन। बेनिफ्राय जों बाहेर ओंखारसिगोन आरो माने गाहायावथ' माने नाटकफोरखौ गोसो लाखिखाबाय, माबायदि खालामनांगौ, माबायदि खालामनाङा। ओमफ्राय स्टेजाव बबेथिं हाबनांगौ, बबेथिं खारनांगौ, बबे न'थिं हाबनांगौ, बेफोरखौ दिनैनिफ्राय सिखायनाय जासिगोन आरोना। आं दसे रिल्स बानायबाय आरोना, ओमफ्राय कपिराइट फैयो नालाय, ओंखायनो आङो साउन्डखौ अफ खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। आं माथो बायनाय जादोंलै जाया। प्रसाद जासिगोन दा, गासैबो साहा लोंसिगोन। मोसासिगोन। बेनिफ्राय ओंखाम संग्राया ओंखाम संगासिनो, ओंखाम मोनबायानो। मा भाजा दिनै? नै मिक्स भाजा जागोन दिनै। होनदो दे सुरि, हेपि इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना, माथो बायजोबदों, गुजुनाय जादों।